Krisna बेसेबां लागोन नोंनो बेसेबां लागोन 10 टाकानि लानोसै अभी मजा आएगा ना भिड़ो kenapa nanya chicken shark bang itu bara बेरायनो थांबाय आरोना जोङो साब्रैजों ओंखारबाय जों दा बेरायनो आंना नुगासिनो बेरायनो थांबाय स्कुला जोंना मुथुर बेरायनोसै होनबा मुथुर तामिलनाडुखौ तामिलफोरखौ नायनोसैलाय खनसे तामिल सिख्लाफोरखौ आं itu bara सारक चिकन bang itu bara So hello guys, nontonnya नुगासिनो आंनि बे गोदान निउ ब्लग नोंथांमोनखौ आं आंनि गोसो गोरबोजों गिबियावनो बरायनानै थाबाय जों दा मित्रआव थांगासिनो जोङो ना साब्रैजों बेरायनो थांदों थांगासिनो आरोना नायलांबाय थागोन नोंथांमोना भिडिअआ जोबोद इन्टारेस्ट जागोन थांगासिनो नै दंफां मिल बियो दंफां मिलबो दं बेयाव आसामबारि मेरला आसामबारि दंफां मिल दंलायबाय मालाय गारि डिलार गारि बनायग्रा सेकेन्ड हेन्ड गारि मोनलाबायो आरोना ब्र थांगासिनो जों दा मथुराव न' बनायदों मालाय गोदान दखान बारा लाबा बारा लानो हागोन मा लानो जोंना मथुरा सफैबाय आरोना बे बास स्टेन्ड जाबाय बास स्टेन्ड मथुरा बास स्टेन्ड ओरै सफैबाय ना जानो मा ओरै सफैबाय मा फानग्रा जेब्लायानो मा लागोन बेदर लागोन आरो जों ओमफ्राय बेरायनोबा बेरायदोलाय बेदरखौनो लायसै बेदरखौनो लायसै मा बेरायनो फैसा गैयावलाय ना लाला ना आयौ नाया गोजा गोजाथारमोनलै जि मोजां ना लाला आं ना लाथ'लालै नाखौ जाथ'ला बेदर जानोसै बारनो हासिगोन बारदो चेक पस्ट मटर चेक पस्टआव दंफैयो दा जोङो आरो फैबाय आरोना बेदर दखान थांसै बेदर लानोसै 50 थाखानिसो बेदर लायनोथ' थांबाय लादो बेदर चिकेन बेसेबां नांगौ 50 थाखानि नामा नोंनालाय आधा केजि 100 है मा 50-50नि बेदर जायोब्ला ख्रिस्टान बेदर लाबाय बेदर लाबाय 50 थाखानि होनदों 50 थाखानि बेदर लादों होनदों मा कृष्णा बेखौथ' ओरैनोथ' बारायलासिनो आंना जों दा थांगासिनो आरो न' बर्थमान आरायबारि ओमफ्राय बस्थाया नाय उन्दुनोबाला खोमसि जाबाय मोनाबाय बर्थमान 6:37 जाबाय आरोना तामिलनाडुआव बिदि जाबाय 6:37 जोंनि आसामावबो सोरबा सोरबा ओंखाम जाना उन्दुबावबायसो दां 7थायाव उन्दुयो मानसिफ्रा आसामाव
जोंना बेयाव 6टा 7टायावसो मोनायो 7टायावसो ओंखाम संनो सुरु आरोना ओमफ्राय 8टायाव मोनबाय 9टायाव जाबाय 10टायाव उन्दुबाय नैबायदि आरोना फुङाव सोरांनाया 7टायानो लास आरोना 7टायाव स्रां एकदम थांगासिनो गामि एरियासो ना हेल' गाइस नोंथांमोनखौ आंनि बे गोदान मोनसे भिडिअ आंनि गोसो गोरबोजों बरायनाय थाबाय आरोना नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंबा प्लिज लाइक एन्ड शेयार खालामना होबानो जाबाय लोगोसे बेल आइकनखौबो थुनो दाबाव आरोना थुना होबानो जाबाय नोंथांमोना आंखौ जेरैबायदि सापर्ट खालामो बेबायदिनो सापर्ट खालामबाय थाबानो जाबाय स' बिदिबायदि दिनैनि भिडिअआ बेसेबांसोमोन नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंबा प्लिज मोनसे सापर्ट खालामना होबानो जाबाय अननानै प्लिज नोंथांमोननिसिम बेनि मोनसे आंनि रिकुवेस्ट दिनैनि भिडिअखौ आं बेसेबां दोनथ'नोसै स' थेंक इउ गोजोन्थों बाय बाय